खास्रि बास्रि दुथांनि आखायाव जिउ गोमानाय जे राजा बिस्मित बसुमतारीनि जे आंगो अनसुलि बिसिनि मोनसे समाजारि बिजोङाव होनाय मोनसे पस्ट जाय पस्टनि गेजेरजों जोबोदनो गावनि फिसायखौ खास्रि बिस्रियै जिउ फोजोबनायखौ लानानै जोबोदनो दुखु नांनाय मोनसे पस्ट बे पस्टखौ नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों। नोंथांमोना मिथिगौ जे कारिगावनि जे मालसिं रडआव जानाय मोनसे खास्रि बिस्रि सुथुरनि आखायाव जे गाग्लोब जानानै जिउ खोमा जानांदोंमोन सासे राजा बिस्मित बसुमतारीया आरो बे समाव जे बिनि जे आंगो बिसि दीपा बिस्मितआ बे समाव मोनसे दुखुनांथाव पोस्ट होदों आरो जाय पोस्टनि गेजेरजों बिथाङा रोखा फोरमायथिदों आरो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। दीपा बिस्मितआ लिरदों, रायजो राजाफोर सांग्रां जादो एसे, दिनै आंनि आंगोनि लोगो अनजालु फिसायखौ दाय गैयालासे खास्रि बिस्रि बुथारबाय गुबुन जाथिया। जों जोंनि जायगायाव थानानैनो मानो आलाय सिलाय बुथार जानांगौ? जेब्लानाखि जों बर'फ्रा बिसोरखौ जेबो खालामा लासे बिदिनो सिरि थायोब्ला जों बर'फ्रा बिदिनो बुथार जाबाय थागोन। दिनै आंनि अनजालुखौ आलाय सिलाय खालामदों, गाबोन गुबुननि बिदा फंबाय फिसालाफोर बिदिनो जागोन। ओंखायनो बयबो एसे साननानै ज' जानानै ओंखारलायदो। आं बेखौनो बयनिसिमबो खावलायहरबाय, गोजोन्थों। बेफोरबायदि होनानै थार बिजिरनांगौनि थाखाय मोनसे दाबि खालामनाय एबा बे समाव रायजो राजाफोरखौ थार बिजिरनायनि थाखाय ओंखारबोनो थाखाय खावलायदों। दीपा बिस्मितआ जे अनजालि बिसि जे बावैसो एबा मैयानि सानाव खास्रि बिस्रि सुथुरनि आखायाव जिउ गोमा जानाय राजा बिस्मित बसुमतारीनि अनसुलि बिसि दीपा बिस्मितआ समाजारि बिजोङाव लिरदों जे गासैबो खौसे जानो थाखाय खावलायदों, बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो थाखाय खावलायदों आरो थार बिजिरनायनि थाखाय गोख्रों दाबि खालामनो थाखाय एबा दाबि खालामनो थाखाय बे समाव ओंखारबोनो थाखाय खावलायदों दीपा बिस्मित बिथाङा। बेनो जादोंमोन दीपा बिस्मितनि दुखुनांथाव समाजारि बिजोङाव लिरनाय जे लिरथि नोंथांमोननि गेजेराव होबाय।